एबसुनि जिखिनि साबि दङ प्रमद बर'नावसो दङ दिपेन बर'नावबो गैजोबा दिपेन बर'आबो सेम प्रमद बर'नि लेभेलाव खारगासिनो दङ प्रमद बर'आ जा बुङो बेखौनो बुङो प्रमद बर'आ खोमा खेबना जिराय होनना बुंबा जिरायगोन बियो सिखार होनना बुंबा सिखारगोन बे सिस्टेमनिसो बिसोरो मोनसे फख्रिनिनो ना बिसोरो गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आरोबाव अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय बाथ्राया जाहैबाय मा दिनै आबसुफ्रा काजलगाव टु रौमारि टु भुटान बर्डार दागगारि ना मा बिसिम सुबुं सांग्रांथि ना मा बेबायदि मोनसे रेलि लादों तो बिथांमोननि जिखिनि रेलि लादों आंहा बुंनांगौ जेबो गैया रेलिया जाबाय थानांगौ कन्टिनिउ ओमफ्राय मोनसे आबसुआ मोनसे बुस्थुखौ बावलांदों बड'लेण्ड बे सोदोबखौ बावदों एक नम्बराव डिवाइड आसाम 50-50 बे सोदोबखौ बावदों आबसुआथ' दिनै डिसबेन्ड जायाखै दिपेन बर' ओंखारलायबायना प्रेसिडेन्टआ दिनैहाय प्रमद बर'आ दिनैहाय डिवाइड आसाम 50-50 जों बिथाङा बिटिआर लाबोबाय दा आरोबाव जों गोदानै मोनसे लाबोफिनबावनांगोन मा डिवाइड आसाम 50-50 नो बड'लेण्ड नो रेस्ट बे सोदोबजोंनो जों बड'लेण्डआ थांबाय थानांगोन बिथांमोना दिपेन बर' बिथाङा बुंदों रुंसारि करेन्द्र बसुमतारी बिथांनि खोथाखौ बुंदों करेन्द्र बसुमतारीया मा होनलांदोंमोन थैनायनि सिगां हयतोबा नोंथाङा बे भिडिअ फुटेजआ दिपेन बर'नाव गैया जानांगौ आरो नोंथाङा बे भिडिअखौ नायाखै जानांगौ मा होननानै बुंदोंमोन मोनथिबाय बे एकर्डआ मा जादों मोनथिबायना ओरैबायदि ब्लान्डार मिस्टेक जादों होननानै बुंदों मोनथिबाय बेखौ नोंथाङा नायनोब्ला दिपेन बर' नोंथांखौ आं खावलायगोन नोंथाङा जुदि बे भिडिअ फुटेजखौ नायनोब्ला थांनांगोन नोङो खिलिखां मुगानि थान्दै चेनेलावहाय हाबनानै नाय आरो अफ्रि दैमारि चेनेलाव हाबनानै नाय मा बुंदोंमोन बावहाय प्रमद बर'आ जेब्ला हाबहैदोंमोन 2 घन्टा आबसु अफिसाव लोगो लादों अदालगुरियावहाय बेफोर खोथाखौ एसे गोसोखां मानो दिनैहाय रुंसारि सार करेन्द्रनाथ बसुमतारीया बिथाङा मानो दिनैहाय आन्दलना नांबाय था मानोथो होनबाय थानो गोनां जादों मानो बुंदोंमोन आन्दलना खालामबाय था गाबोननो नोंजों हाजार मानसिफोरा लाख मानसिफोरा ओंखारगोन बे सोदोबखौ खोनादोंना खोनायाखै नोंथां सार करेन्द्र बसुमतारीनि बुंनाय राव बेयो आंनि बुंनाय राव नङा दिपेन बर'आ बेफोर बाथ्राखौ खोनासंदोंना सङाखै आरो नोंथांनिख्रुइथ' जोङो जेबो लेखाबो रोङा जेबो रोङा जोंहा थौले मेलेम नोंथांमोनाथ' बिराद लेखा गोरों मानसि आरो गियानि गुनि साबसिन हामसिन बर'नि गेजेराव नोंथांमोनानो साबसिन हामसिन गियानि गुनि मानसि नालाय ओंखायनो जोंफोरनि खोथाखौ नोंथांमोना खोनासंनाय नङा ओंखायनो चेनेलाव हाबालाफानो डाइरेक्ट जोंथ' गोरोंबो नङा बै बे निउस पर्टेल बै निउस पर्टेलावहाय मुगानि खिलिखां मुगानि थान्दै चेनेलाव नोंथाङा हाबनानै नाय अब्लाना बै बे सार करेन्द्रनाथ बसुमतारीया नोंथां आबसुखौ नोंथांनि दैदेननाय आबसुखौ मा होनबावदों थुलुंगा होदों नोंथाङा बेफोरखौ बुंनो रोंनाय नङा आरो नोंथाङा नायाखै नोंथाङा अदालगुरियाव बुंदोंमोन ना इउटिउबार जेसेबां फेसबुक इउटिउबनो मा होनो आइ डन्ट केयार बिदिबायदि खोथा होनना बुंदों थिग আছে नों डन्ट केयार खालाम नांजाया जों जेबो नांजाया खिन्थु नोंनि खोथाखौ जों बुंखांबाय थागोन आबसुआ दिनैहाय ड्राग्स एडिक्टेड मानसि बेफोरबायदिनि एगेन्स्टआव खोथाखौ बुंदों बास सुपार मोजांनि बाथ्रा बेफोरो ओमफ्राय आरो दिनैहाय जिहेतु दिनै हानि लेन्ड राइट्सनि खोथाखौ लानानै नोंथांमोना दिनै ओंखारदों बास मोजां बेफोरावबो आंहा एकमत दिनै ड्राग्स एडिक्टेड बेफोरनि फारसेयावबो नोंथांमोनजों एकमत आं बावहायबो खिन्थु दिनैहाय मा होनना बुंदों रन्जन दैमारिया सुप्रिम कर्टआव थांनाय रन्जन दैमारिनि बेलायाव फैफिनि दै रन्जन दैमारिया जेब्ला सुप्रिम कर्टआव थांदों हाइ कर्टआवबो दिनैहाय मा होनदों आसामनि नोंथांमोननि दैदेननाय प्रमद बर'आ मा खालामदों दिपेन बर' नोंथाङा गोसोआव दंना गैया दिपेन बर'आ प्रमद बर'निया जा बुङो बेजोंसो सोलियो नोंथाङा आबसुनि मथे सोलिया मिथिबाय आबसुनि मथे सोलिया नोंथाङा दिपेन बर'आ प्रमद बर'नि मथेसो सोलियो नोंथाङा जुदि प्रमद बर'नि मथे सोलियोब्ला नोंथाङा आबसुआव थानानै लाब गैया ओंखारनाया स्रा मिथिबाय दिनैहाय नाय दिनै रन्जन दैमारिखौ मा खालामनानै दोनदों
नोंथांमोननि सरकारानोथ' दिनै बिजेपिजों जमा जाना दङमोन प्रमदनि सरकारानोथ' बिजेपिजोंथ' खुंथायाव ज' जालायनानै दङ मानो बुंनो हाया नोङो हारिनि प्रति जुदि अननाय दङब्ला बर' हारिनि प्रति जुदि साननाय दङब्ला दिनै मा होननानै बुङो एक्स एनडिएफबि फोरनि दैदेनगिरि फाउन्डार लिडार बिथांखौ जुदि अननाय दङब्ला मानो दिनै सुप्रिम कर्टआव थांनो गोनां जादों दिनै जेलनि थानायफोर दिनै मानोथो दिनै रन्जन दैमारिनि खोथाखौथ' दोनथ' राजु सरकार आरो बिथराय बिथांमोना दिनै मानो फिन आरोबाव साजा होजाफिननो गोनां जादों बेफोरनि फारसे मानो सानाखै दिनैसो नोंथाङा हाइकर्टआबो जोबथा साजा होनायखाय नोंथाङाबो दिनै बेखिनिखौ बिनि नामावहाय रिलिज खालामनो हायोब्ला नोंथाङा बुं रन्जन दैमारिक जेतियाলৈके जेलर পৰা মুকলি কৰি নিদিয়ে তেতিয়ালৈকে আন্দোলন চলি থাকিব बे खोथाखौ बुं मिथिबाय आरो दिपेन बरुवा बेखौ खोथाखौ बुं हायोब्ला रन्जन যিমানখিনি एक्स एनडिएफबि আছে তেখেতসকলে জেলত যিমানখিনি মানুহ আছে তেখেতসকলক যেতিয়ালৈকে মুকলি আকাশলৈকে আহিব নোৱাৰে তেতিয়ালৈকে আন্দোলন চলি থাকিব बे खोथाखौ बुं एनडिएफबि लं लिभ हो हायोला एक्स एनडिएफबि लं लिभ रन्जन दैमारि लं लिभ हो हायोब्ला गाबोननो नोङो सोजागोन ना सोजाया हाया नोङो दिनै नों बेफोरबायदि खोथा बुंनाय लगे लगेनो गाबोनो प्रमद बरुवा नोंखौ लिंहरनानै नोंखौ मा खालामगोन खोमा खेबनानै जिलाय सिखारलाय खालामहोगोन नोंखौ बे अबस्था नोंनि आबसुनि साबिया प्रमद बरुवानावसो दङ नोंनाव गैजोबा गासैबो आं जेरैबायदि खोथाखौ नुहुरदों नोंथाङा जेरैबायदि रिलि लादों बेफोरबायदि रिलि लानायफोरखौ आं गाज्रि मोना मोजां लानांगौ एवारनेसफोरखौ ला बेफोरबायदि सांग्रांथि खालामनाय मानाय बा माबा मोनसे प्रग्राम बेफोरबायदिखौ ला आं मोजां मोनदों नाथाय बिनि एवारनेसनि प्रग्रामनि गेजेरजों बे सांग्रांथि प्रग्राम बा माबा माबि रेलिनि नामावहाय नोंथांमोना बायदिसिना खोथा बुंलांबाय थानानै लाब गैया हाथे कामे थांनांगोन नोंथांमोना सानसे समाव थांदोंमोन इमप्लिमेन्टनि बारै आबसु गोजा थांबा जाहैगोन नामा आबसु गोजा खालामहैबाथ' जानाय नङाना दिनैहाय आरोबाव मा होननानै बुङो रिहेबिलिटेसननि बेलायाव माखासेया मोनदों माखासे मोनाखै नंगौ थिगैनो दङ बिसिम थिगैनो दं नोंथाङा जाखिनि बुंदों बिसिमखौ नोंथांमोना प्रेसार होगोन बेखौबो होनांगौ दिनैनि दिनाव एनडिएफबिनि जेसेबां हार्डकर लिडारफोर दिनै गसाइगाव बायदियावहाय माइब्रा होननानै बुङो बिथांमोनाबो दिनैहाय लास्ट बांलादेशआवहाय ट्रेनिं लानानै फैनाय गुलि अरनाय बांलादेशआवहाय 4 मासब्लाबो जियाल जानानै फैदों बिथांमोना दिनै बिथांमोनाबो रिहेबिलिटेसनबो गैया जेबो गैया बेफोर गिदिर बाथ्रा नङा दे मोनगोन फैगोन जागोन बेसिम बुंनाया थिगैनो दं खिन्थु दिनैहाय नोंथांमोना बुंनायनि जाहोना मा जाहैदों रन्जन दैमारिया दिनै जेब्ला जेलाव फिन साजा मोनफिनदों जेलाव आरोबाव हाबफिननो गोनां जादों मानो हाबखो दिपेन बर' मानो नोंथाङा जेब्ला डिक्लेयार खालामदों मानो दिनै नोंथांमोना बे समाव मानोथो धरनायाव ओंखारफायाखै मानोथो दिनै बेफोरबायदियावहाय बन्द' खालामनायाव नोंथांमोना मानो ओंखारफायाखै मानो दिनै एकमत जाफायाखै एक्स एनडिएफबिफोरजों नोंथांमोनाथ' एकमतबो जाफायाखैना बिनि उनावबोथ' नोंथांमोना दिनै जातीय संगठन जातीय आफाद बर' हारिनि सिनस्रि होननानै बुंदों दिनै रन्जन दैमारिल' नङालै रन्जन दैमारिल' नङा दिनै जियाल' बेसेबां गथ'फोर दङ बैफोरनि हिन्जावफोरा दिनै गुबुन फिसाय लाफिनो हमदों बेफोरखौ हिसाब दंना गैया दिपेन बर' नोङो प्रमद बर' बेफोरखौ हिसाब दंना गैया गोसोआव दंना गैया दिनै सोरबा सासेया दिनै हिन्जावा दिनै खुन चेन्नाइआव दिनै हाजिरा मावना जाहैगासिनो दङ ना फेक्टरियाव दङ ना कम्पानियाव दंहैयो ना फेक्टरियावहाय लैथोनि नाखौ लाबो कार्टुनाव पेकिं खालामनांगौ बेफोरबायदियाव मावनानै जानानै दङ बेफोरबायदि हिन्जावा दिनैहाय गुबुन फिसाय लाफिनो हमहैदों बेफोरखौ हिसाब दंना गैया प्रमद बर'आलाय दिपेन बर'आलाय रन्जन आरो फिसायफोरा जियालाव दङ मा जानांगौ बेफोरनि न'खरा मा जानांगौ गथ' गथायफ्रा मा जानांगौ मा जागोन बेफोरनि फेमिलि बेफोरनि गथ'फ्रा जानला माला एवारनेस माबा रेलि लालायलायबाय थाबा जानाय नङाथ' एसे आबसुनि बे दिपेन बर'आबो सिन्था खालामनाया मोजां नोंथांनि आबसुनि साबिया बे दिपेन बर'नि साबियाव आखायाव गैया आं सिदा बुंखायो बे आबसुनि साबिया प्रमद बर'नावसो दङ प्रमद बर'आ जुदि जेनोब्ला बे आबसुनिनो चिफ लिडार जाफिननायनि चान्सखौ लागासिनो दङ दा होखा आबसुफोरनि जेसेबां फिसा फिसौ माबाफोर दङ ओंखायनो जाखिनि दिपेन बर'आ दिनैनो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन बर'नि गेजेराव गियानि गुनि लिडार दैदेनगिरि लेखा गोरों मानसि जोंथ' नाबालक बाथा बुथा सरायाबो जों लिरनो रोङा थेवबो जों हारिनि खोथाखौ फंसेब्लाबो जों सिन्था खालामो सानो
एनडिएफबिनि खोथाखौ नोंथांमोना दिनैहाय रेलिनि गेजेरजों खोथा बुंदों। दुखु मोनदों, आं दुखु मोनदों, अफ्रिया दुखु मोनदों, रागा जोंदों। दिनैहाय बैफोरनि हिनजाव फेमिलिनि खोथाखौ सान दिपेन बर', नोंथांमोना दिनै दागगारिसिम थांदों, बबेसिमबा थांदों। रेलियाव मा ओंखारदों नोंसिनि रेलियावहाय? बेफोरखौबो आं अफ्रिया हिसाब लागासिनो दं, नायगासिनोबो दं। नोंथाङा मा खोथा बुंबावदों स्टेटमेन्टआव आं जोबथारनायाव होनानै होगोन आं। रन्जन दैमारि आरो जायफोरा दिनै जोबथा साजा होजाफिनदों, बिनि उनावसो दिनैहाय नै मा बिलाय मा पलिटिक्स खालामनो नागिरदों दिपेन बर'आ? बिलाय मा गेम गेलेनो नागिरबाय थादों? बर' जाथिखौ नोंसोरो बांद्राय बर' हारिखौ बांद्राय बेफोरबायदि पलिटिक्सआव बांद्राय दालांसैलै। लेथ्रा पलिटिक्स। दिपेन बर'नि, प्रमद बर'नि जोबथा लेथ्रा। प्रमद बर'निथ' एकदम थार्ड क्लासखा, लेखा गोरों, गियानि गुनि, साबसिन हामसिननो प्रमद बर'आ। दिनै बर'नि गेजेरावनो प्रमद बर'नि खोथाखौ रायखुमाबानो बर' आइजोफोरा गाबोमोन। दिनैनि दिनाव नोंखौ रायखुमागासिनो दं, बखिगासिनो दङ। बेफोरनि सावा बारग'गोन नामा प्रमद बर'? हो? बेफोर सावा बारग'गोन नामा? नांगोन। सोरनियावबा सासे नङाला, नोंनियाव नङा सोरनियावबा नांगोन बेफोर सावा, मिथिबाय? बांद्राय गिदिर लेभेलनि खोथा बुंबाय थानानै लाब गैया। हायोबा ओंखार, रिजेन हो प्रमद बर'आ, नोंनि स्टेन्डआव था। आं दाबो बुंगोन नोंखौ, डिभाइड आसाम 50-50आवनो दाबो स्टेन्डआव था। नोङो करेन्द्रनाथ बसुमतारीखौ, सार करेन्द्रखौ नोङो रुंसारि बिथांनि आथिंखौ 2 घन्टा आथिं हमबोदों नोङो। थैनायनि सिगां बेफोर खोथाखौ बुंलांजोबदों। मानोथो दिनै सार करेन्द्रनाथालाय दिनैलाय मानोथो करेन्द्र बसुमतारीयालाय मानोथो बुंनो ब्लान्डार मिस्टेक एकर्ड जादों होननानै बेफोरबायदि खोथाखौ मानो बुंनो गोनां जादों? मानो ब्लान्डार होनजादों? आंनि बुंनाय राव नङा बे ब्लान्डारा। ब्लान्डार होनजादों मानो? करेन्द्र बसुमतारीया होनदों। नोंथाङा प्रमद बर'आ नायनोब्ला खिलिखां मुगानि थान्दै चेनेलाव हाबनानै नाय आरो अफ्रि दैमारि चेनेलाव हाबनानै नाय। सिदा बुंगोन आं प्रमद बर'खौ। मानोथो नोंलाय बे करेन्द्रखौलाय नोंलाय 2 घन्टा नोंथाङालाय मानोथो हमहैनो गोनां जादों आबसु अफिसाव? नोंसोर इउपिपिला आबसु अफिस गैयामोन नामा? लोगो हमनो आबसु अफिसावसो लोगो हमनो जायगा मोनहैबाय। फरायसा आफाद बियो, पलिटिक्स अफिस नङा बियो, पलिटिक्सनि अफिस नङा। सोरबा लिडारखौ लोगो हमनो आबसु अफिसावसो मोजां सुबिदा मोनदों ना माथो? गुबुन अफिस गैया? इउपिपिला अफिस गैथारला, जायगा गैला प्रमद बर'नि थाखाय। ओंखायनो आं सिन्था खालामदों, आंनि जाखिनि साननाय हनाय, जाखिनि नुनाय, एबसुनि जिखिनि साबि दङ प्रमद बर'नावसो दङ, दिपेन बर'नावबो गैजोबा। दिपेन बर'आबो सेम प्रमद बर'नि लेभेलाव खारगासिनो दङ। प्रमद बर'आ जा बुङो बेखौनो बुङो। प्रमद बर'आ खोमा खेबनो जिराय होनना बुंबा जिरायगोन बियो, सिखार होनना बुंबा सिखारगोन। बे सिस्टेमनिसो बिसोरो, मोनसे फख्रिनिनो ना बिसोरो। साननैसोनि उनाव दिपेन बर'आबो मा होनबावगोन बियो? डिभाइड आसाम 50-50 बेफोर खोथाखौ आवाजखौ होसिगोन। बारा गोबाव गैला बे दिपेन बर'आ। नो बड'लेण्ड नो रेस्ट बे खोथाखौ होनसिगोन। बारा गोबाव गैला दिपेन बर'आबो। माबा मोनसे जुदि जमा जायोब्ला बे दिपेन बर'आ सुबिदाल' लानायल', जेबो गैया, जेबो गैया, थगायनायल'। बांद्राय थगायनो नाङा। ओमफ्राय डिभाइड आसाम 50-50नि नामाव आं बर' रायजो राजाखौ बुंखायो। आबसुफ्रा जुदि बुङोब्ला दा ओंखार, थैनोबो दा ओंखार। बिसोरजों थाङोब्ला 0, आंजोंबो दाफै, मिथिबाय? एक्स एन बि इउनाइटेड फरामजोंबो दाफै, इउपिपिएलजोंबो दाथां, बिपिएफजोंबो दाथां, बनसुजोंबो दाथां, जानला मानलानो सिन्था खालाम। ओंखायनो आं बुंदों बर' रायजो राजाखौ गासैखौबो साननानै थां। बबे मोनसे आफादा लिगेल राइट सैथोजों नांग्रा, बबे मोनसे आफादा, बेखौ सिन्था खालामनानै ओंखारफायोब्ला मोजां। जानला मानला ओरैनो नंजां बांजां आफादफोरजों ओंखारलांगोन, हाखराव गाब्र' हैगोन। दिनैनि दिनाव मानोथो प्रमद बर'आलाय बै खर' हग्राफोरनो आं दाबो बुंबावदों, जायफ्रा खर' हजानाय बेफोर सेंग्राफोरनो मानो होनो हायाखै जेबो? नोंनि खाथियावनो दङ गसंनानै, सनितपुर बायदियावहाय गसंनानै मा खोथा बुंदोंमोन, बेफोरबायदि जेबो होनो हायाखै। ट्रेक्टरजों जेब्ला रेलियाव फैदों, एक्सिडेन्ट जाना गोग्लैना थाहैदों, बेफोरनो मा हैदों? आबसुआ मा हैदों? जेबो गैया। काजलगाव बायदियाव दुनियानि गथ'फोरखौ, गथ' गोरलै 12-13 माबा 2-3 बोसोरनि गथ' बेफोरखौ लाना फैनानै बामना लानानै
गाइखेर जाहोनाय बेफोरबायदिबो दङ आबसुआ गियान गैया बेफोरखौ नायनो बबावबा गिदिर गिदिर रिलि खुंब्लासो जायो बेफोरबायदि खालामो दिनैबोथ' रिलिया नै मा पलिटिक्स दं बेफोरावलाय आबसुनि माखासे खामानिखौ आं मोजां मोनदों ड्राग्स जानायनो सोरबा गथ'आ दिनैहाय माबा मोनसे मबाइलाव जिरायना थाबाय थानाय न'खर न'खर हाबनानै दिनै चिरां डिस्ट्रिक्टआव आबसुआ न'खर न'खर हाबनानै दिनैनि दिनाव बुजायहैनो गोनां जादों मानो दिपेन बर' बेफोर मानो जानो गोनां जाखो नोंनोथ' प्रेसिडेन्ट ना क्लास 10 आव फरायनाय गथ'फोरखौ दिनै न'खर न'खर हाबनानै बुजायनो गोनां जादों आनसलिकनि मानसिफ्रा दिनैहाय बेफोरनि फारसे बै समनिफ्रायनो जुदि स्ट्रिक्ट लाबोयोमोनबा प्रमद बर'आबो जुदि बै समाव जुदि पलिटिक्सआव गथ' स्टुडेन्टफोरखौ लाङामोनबा फरायसा गथ'फोरखौ दिनैहाय पलिटिक्सआव सोआमोनबा दिनै बेफोरबायदियाव न'खर न'खर हाबनानै बुजायहैनांगौ दरखार गैयामोन सोर खस्थ' मोनदों दिनैहाय इउनिटआव थाग्रा दखराव थाग्रा बेफोरबायदि मानसिफोरासो दिनै बेफोरबायदि आनसलिकनि मानसिफोरासो दुखु खस्थ' लानो गोनां जादों नोंसोर दिपेन बर' मोना बेफोरबायदिखौ लानाङाखै दिपेन बर' ओरैनो एवारनेस प्रग्राम बा रेलि बायदिसिनायाव बाइक सालायफ्लाना खोन्थाब्ला जानाय नङाथ' लोगोफोर आं माखासे गाज्रि खोथा बुंदोंब्ला नोंथांमोना बर' रायजो राजानाव आङो खमा बिनाय थाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि